हाय फ्रेंड्स खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिनबाय लोगोफोर दिनैनि आंनि व्लग भिडिअआ जाहैबाय जोंहा आलासि फैगासिनो आयंमोन मोनफैसिगोन फैबाय दङ आं दिनै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आलासिया फैगासिनो सफैसिगोन आलासि फैनायनि सिगां आं मैगं थाइगंफोरखौ सब रेडि खालामखानानै लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा मैगं संगोन कमल काट ना आरो लकेल दाउ बेदर जागोन ना जाया जागोन ना जाया नानाखौ नानाखौ जागोन जागोन अ दुदुखौ जागोन आं नानाखौ जागोन रेडि जाजोब्बाय संहोलांनोसै दालि संग्रोनोसै बिदै जाना होनायबा हामगौमोन कमल काटनि उदैयाव सब्रै बनाय जागोन खोमा खर'ल' जागोन खोमा होनदां एसे मोदोमदों बिख्रिया गुब्रुगोन मेजेम गोजा खिन्थु बिदै गैयाबाबो मेजेम दं मा मैगं बाबु इयो कुट्रा कुटा लाइ कुट्रा बेसर बेयाव दाउ बेदर एवनोसै बाबु आबौ फैबाय आलासिया सफैबाय जोंहा आलासिया आयं ब्लग बनायदो जोंहानि आलासिया आयं बोराय बुरै होनबाय बोराय बुरै नामा बोरायानो होनबाय नोंखौ बोराय नङा दे सेंग्रा आलासि गाहाय आलासियाबो सफैबाय आलासिया जगासिनो आरो इसिङाव संगासिनो रान्धिनिया मा होनदों
गेसावबो अरावबो मोनसे संदो मैगं मैद्रु बेदरा मोनबाय ना मेजेम मैद्रुआबो मोनबाय दाना आलासिफोरनो ओंखाम खुरना होनोसै गासैबो मोनजोब्बाय बेदराबो मोनबाय आरो बेयो बिलाहि ना आरो गाजर साकनि बे दालि आरो मा दंबावो बेथ' मैद्रु आरो फान्थाव फ्राय मोनसिगोन ओंखाम होबाय आलासिनो आबैखौ माने लाफानो खोथादि इयावनोसो आयं दाबोरावनो आबैखौ लाफानांगौमोन होननांगौ आबैखौ नोंसानि आबैया इ आबैया सेरेब लोंग्राया आबैया आरो बुंनो हागौ जा आङो इयाव नुजाहैगोन दा बेसे दे बयाव माबा दङ फै दुटा आंगले दे ए लोङाबा ओरैनो थान्दा लोङाबा सानसेयावनो जेबो नङा साम'सा गाबोन नालाय मोनसेल' नाङा नाङा नांला जादा आयं दङ जोंहा आयं मोना थांनो ओंखारबाय आबौआ थांसैनो लामायाबो गोजान मोनागोन बारा बारा जायो बेखायनो आयंआ जोंखौ जोबोर अनो बेनिफ्रायनो टाटा दानि दिनाव आबै लेखाफोरा आबै टाटा मेन बुस्थुआ बे लेखाफोरा बाय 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 न बाय बाय आबौ आबा माबायगोन आबौ बाय बायखो मा मेथाइले इनि मा मेथाइ जागोन जागोन
मा मेथाइ केक आबौनो खोथा केक जागोन केक जागोन नङा नोंसोर नोजोर बाय बाय डाक्टर प्लास्टार खालामना जानो हामगोन इयो हामबाबो मा डाक्टरा बुङो मासे था माबायगोन मेथाइ जागोन abang karya मोजां जादोंना जायाखै मिथिला आरो आलासिया थांसिगोन आबैया आबै हाबदों आबै namanya लिटार जाबाय नालाय दालाय आरो मानसियाबो गोदोनि बायदि देहाया स्ट्रं नंलाना देहाया ओरैनो थिग नङा नङा दा आं 61 बोसोर बैसोआव गारि सालायनाया 1 किल'मिटार गारि सालायनो बिदि हिसाबै थिगानो दङ जानाय लोंनाया थिगै थाबाय थाबानो लोंनाया नङा लोंनायबा बारा हामा जागोन लोंनाया दोंदेरो दे गैया नङा दे बाय बाय दे टाटा थांबाय गारि आलासिया थांबाय थुल्ला आलासिया थांबाय जोंहा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला थाबैनो साबस्क्राइब खालामदो अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावगोन बाय बाय